नों लाजिना लाजिना सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालामनो नोङो लाजिया जों उदै एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों फ्रा बे बड'फा उदांस्रि आन्दोलनाव आं सेन्टाराव दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जेराव थादों बियो बे गामि दानखौब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुनबर' बुदा जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों गासिबो बे बुदा दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों नों मानसि फरायसालाय नों लाजिना लाजिना खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बेनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फरायसुला नोङो ट्रेक्टरनि माबा ड्राइभारा नोंसो नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङि गामिया हाबदों अदरकारि गामि बेखौ दानख'नांगौ बुंबाय दा बेफोरनि बर' नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन आरो नों ओरै माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख' होआं होनना बुंलायगोन होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख' होआङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि फरायसालाय नों लाजिना लाजिना सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालामनो नोङो लाजिया जों उदै एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्क्रिप्ट आन्दोलनाव जों ओंखारबोदों medium instruction introduction बेयाव medium introduction प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दोलन ओंखारबोदों जोङो सापरगामाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दोलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दोलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनैथ' बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दोलनाथ' आं फुरा दङ एकेबारे रमान स्क्रिप्ट आन्दोलन खालामदों आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दोलनाव आं सेन्टाराव दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दोलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जादों खननै नों मा खनसे बुजादों पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बेनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फरायसुला नोङो ट्रेक्टरनि माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नायनि लिरनाया लाबोलाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे बर'खौ सन्थुष्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया दिफेन बर' बिदि खोथाखौ खोनानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियाव नोङो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्ला दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुनबर' नों नङै खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंथ' दिनै जोंखौ बुंबाय बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसो गैया बे भुटआनो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकला जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों गासिबो बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो दिनै बेखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगायाव 62 पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट होनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंनो नों भावखौ नोंलाय नोंबो जागोन नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां मोनदों भुटजों होसोजादों होनना बुंबाय
दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्स बर'फोरबायदि मानसिखौ जों दिनै सिगां लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों दिनै जोग्य होनांगौ बे अजय्य नेता बियो दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादनि बे माने नेता जानो थुमाया बे अजय्य नेता लाजिनाय गैयै मानसि बियो लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखो नोङो बे माबानि बिटिआरनि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिं नोंलाय एर'प्लेन गाखोनानै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा माबि बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो हि माखन थब्लाना जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों मुगै बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दङब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे बिटिआर सुक्तिया मोजां होनब्लानो जों बिटिआर सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्र'दों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर बिटिसिआव नोंसोर बिटिआरआव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेखौ माने व्हाइल किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बर'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सन्मान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बर'फा बुंदों नों बर'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानो मोनाखै नोङो आरो नों बे मानसिया दिनै बर'फानि खोथा बुंफैनो लाजि रोङै जों दुखु जायो बर'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंब्ला जों दुखु जायो थगाव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाय होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजय्य नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021आव नोङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिजों डिबेट खालामनो नों दुथान खोथा बुंदों बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों सब फासबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरै बुंलाबाय नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनाय बायदि दिनै बे थिनिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाय होगोन आरो जों रिप्लायाव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जोंबो बुंफागोन जे बे माने पियार होनायाव उद्ध जानांगौ होमब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ बिटिआर सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो